बे समाव बरसला बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि माथाइ फोरबो खुंथाय आफादनि चिफ एडिटर बे समाव जों दङ। आं बिथांखौ गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांखौ खुलुमबाय। गिबियावनो बाथौ बिबुंसार चेनेल नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय, सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जिहेथुके रुफाथि माथाइ फोरबो बरसला बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि, बेयाव नोंथाङा चिफ एडिटर होननानै खोनानो मोन्दों। बेहाय मा मा हाबाफारिनि गेजेरजों बे लेखाखौ दिहुनगोन होननानै नोंथाङा बुंनो नागिरदों? बे जों दाबो दासिमबो जा बिसम्बि दिहुनगोन बेनि मुंखौ थिग खालामनाय जायाखै। गाबोन समफोरनि गेजेराव जोङो थिग खालामगोन। बे बिसम्बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जेसेबांखिनि गामिया बाथौ धोरोम लाबाय, बै थानसालिफोरखौ जोङो बे बिजाबावहा सेबखांगोन। लोगोसे दा जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननिफ्राय जोङो लिरबिदां बिहरगोन आरो आं सानदों जोंनि बे बिसम्बिया जोबोद साबना हामना जागोन, बेखौ आङो मिजिंथिदों। जिहेथुके बिसम्बिनि खोथा नोंथाङा बुंदों, बे बिसम्बिनि गेजेरजों दोरोङारि बिथिङाव माबायदि सोदांनाय लाबोनो हागोन होननानै नोंथाङा बुंनो नागिरदों? औ नंगौ, बेयो बे बिसम्बिनि गेजेरजों जाय जाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा धोरोमनि बेलायाव मिथियाबो जानो हागौ, जिहेथु आर्टिकेल लिरगोन एबा लिरबिदां लिरगोन, लिरनायनि सिगाङावनो बिथांमोना धोरोमनि बेलायाव एसेबाबो स्टाडि खालामनांगौ जागोन। बे हिसाबै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो धोरोमनि बेलायाव आवगायलांगोन, बेखौ आङो मिजिंथिनो हायो। बिसम्बिनि नोंथाङा चिफ एडिटर हिसाबै दोरोङारि बिथिङावहाय जोंनि लाइमोन समाजखौ बे बिसम्बिनि गेजेरजों माबायदि मख'जाथाव माने रायथाइ होनानै मोनसे थुलुंगाथि होनो हागोन होननानै नोंथाङा बाथौ बिबुंसारनि गेजेरजों फोथावहरनो नागिरदों? औ, आथिखालनि सेंग्रा सिख्लाफ्रा मबाइलनि गेजेरजों बा दानि बायदिसिना बिजोंनि गेजेरजों गाज्रि लामायावहा आगान सुरलांगासिनो दङ। बे हिसाबै बे धोरोमनि बेलायाव दा हमना ला बे बिजाबावहा बायदिसिना मोजां मोजां लिरबिदां मोनगोन, बेखौ फरायनानै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो धोरोमनि सोमोन्दै एसेबाबो रोंखा राखा जागोन आरो धोरोमखौ बयबो आजावनानै लागोन, बेखौ आङो मिजिंथियो। नोंथाङा सासे बाथौ सिबियारि हिसाबै नोंथाङा आथिखालावहाय बाथौ धोरोमनि गेजेरजों जोंनि बरसला बियाबनि माखासे दोरोङारि बिथिङावहाय माबायदि सोलायना लाबोदों होननानै नोंथाङा फोरमायनो नागिरदों? बे बेलायाव सिगाङावहा जोंहा बाथौ धोरोमाथ' जोनोमनिफ्रायनो दङ जोंहा, थेवबो बै समावहा जोङो बाथौखौ बायदिसिना बोलि होनानै जोङो बाथौखौ सिबियोमोन। नाथाय आथिखालाव जों बेखौ बिबारजों बावनाय जाबाय। बे हिसाबै जोंनि ओनसोलनि धोरोमनि बेलायाव साबना हामना बे नुजाथिबाय, बेखौ आङो साननो हायो।